जों गासिबो बरायनो थाबाय स' हेपि निउ इयारनि एडभान्स नोंथांमोनखौ स' दा जों नै नारा होनफैदोंमोन स' नाराखौ हाखांबाय ओमफ्राय दा नै नाराखौ फुरा हाबाय खिना जोंनिया नाराया गोदोनिफ्राय नै दा रागानोसै फुरा रागानोसै स' जोंना दहाययाव बनायबाय स' फुरा रागानोसै एबार दा स' जों एन्जरबो जावनो फैदोंमोन खिन्थु एन्जर जावनो मोनजा आरोना एन्जर जावदों बिथाङानो जावदोंमोन जोंना केमेरामेना दा नै खदालानो बिराद बख्ला खदालखौ नायनो नोंथांमोना नै खदाला नाय नाला जेन'बा बख्ला हाजावबा बौवो हाजावबा गियो दा जों रागानोसै स' नायलांबाय थाबानो जाबाय स' जोंनिया हेपि निउ इयाराव आरामसे जों खाना जागोन स' नायलांबाय थाबानो जाबाय स' जोंनिया न'आ इयाव स' लेट्स ग' स' नायलांबाय थाबानो जाबाय नै आं दा हानसै नारा जोंनिया न'आ इखिनियावनो ओमफ्राय दा रागा होलांनोसै रागानोसै दा नायलांबाय थाबानो जाबाय नैया बहुद जाखांबाय गोलाव बेनिफ्राय नै नायलांबाय थाबानो जाबाय जोंनिया न'आ खिन्थु बरिया जादों बिल्डिं नङा खिन्थु खनसे जों बिल्डिं बनायदोंमोन दा खिन्थु बिल्डिं नङा हे ब्र हेपि निउ इयार बे जागोन ना नोङो बिथाङा हिन्जाव नामालै ब्रा हिन्जाव लासि दालायो थाय स' नायलांबाय थाबाय नै दा जों माने रागानोसै दा पुरा एन्जरबो जावनो फैदोंमोन खिन्थु एन्जर जावनो हादिया जोङो मानो होनब्ला नै खदालखौ नायामाय बिराद बख्ला खदाला एन्जर जावनो फैदोंमोन खिन्थु एन्जर जावनो हादिया नैया खदाला खिन्थु नै बिथांलानि नंगौ ना नोंसानिया खदाला इयो मा लाबदो नैया खदाल लाबदो ओमफ्राय खासिया बोरो नोंसानिया बख्लाया नैबेथ' आंनिसो बिराद गोबौ नैया नै खदाला बख्ला लाबदो लाबदोना लाबाखै नों हा मानो बख्ला लाबनाय नों बुं खदाल गैया माने मोनसेल' नों होमबा नैथिनि नाराखौ नों पुरा रोगाजोबनांगोन हागोन ना हा हागोन ना नोंसोर फिल्मनि एक्टर जागोननो हा जागोन बे फिल्मनि एक्टर जायोनो सापर्ट खालामबानो जाबाय इखो इनिबो मोनसे फिल्म दङ आंनाव थांना नायबानो जाबाय जोंना नैया रागागासिनो रागा आं हागगासिनो पुरा हागगासिनो आं नारा न'आ दिनै कमप्लिट बनायथारगोन मानो होनबा लास्ट डिसेम्बरा नै दा दिनै खै तारिख बारा दिन गैला गाइस दिनै कमप्लिट खालामनानै गाबोननिफ्राय उरुबाय थासिगोन थ' खानाखौ मादो जायो इखौबो खिथिगोन थ' नायलांबाय था नारखौ लाबोय इयाव दोनबाय ओमफ्राय दा जादोंबावमोन नारा इखौ दा लासिगोन दा नै एन्जर जावनायदो बिथांमोना एन्जर थ' मासेबो मोना खिन्थु एन्जर जावगोन खिन्थु बिसोर मासेबो मोना थ' नै न'आ जोंनिया या न'आ बेनो गाइस न'आ जोंनिया माने खनसे जों बिल्डिं बनायदोंमोन तिनताला ओमफ्राय दा एबार ओरैनो सिम्पोल बनायनोसै आरोना न' गोदै थ' नायलांबाय थाबानो जाबाय खानाखौ मादो जायो थ' भितराव हाबना खनसे खिथिनोसै या गाइस भितराव माने सानिखौ होथ'वाखै दा जाखाया नैखिनिया माबा जागोन गाइस नैखिनिया जाबाय बारान्दालै नैखिनिया ओमफ्राय इखिनियाव मोनसे बेरा बावगोन बारान्दा थ' नायलांबाय थाबानो जाबाय इखिनियावनो बनायदो खनसेबो इखिनियावनो बनायदोंमोन एबारबो इखिनियावनो बनायबाय आरोना गाइस ओमफ्राय नैया न'आ न'नि साइजआ ओरै उपाय गैया गाइस इयावनो जानोसै आरोना एबार खनसे इखिनियाव जादोंमोन इखिनियाव दा एबार इखिनियाव जानोसै थ' नायलांबाय थाबाय नै औवा बारि इखिनियाव बरियानो जानोसै आरोना